बिथाङा थगायलांनाय बिथांमोना जेंनायाव खोख्लैलांनाय मानसिफोरखौ जों जेंनानिफ्राय बोखांदो। बेखौ बुंनो थाखाय आग्रामा महिलारि बिथाङा लाजिनांगौमोन। गावनि बिदा फंबायफोरनो बिथाङा कन्ट्रेक्चुएल साकरि होनानै गोबांखौनो थगायलांदों। दा दिनै बे बिदा फंबायफोरखौ बोरैहाय बासायनो हायो, बिथांमोननि साकरिफोरखौ रेगुलार खालामनानै बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनानै जों बिथांमोननो मोजां मोनसे संसार जानो हानायनि परिबेसखौ बोरै दानो हायो बेखौ जों नाजागासिनो दङ। बिथाङा थगायलांनाय बिथांमोना जेंनायाव खोख्लैलांनाय मानसिफोरखौ जों जेंनानिफ्राय बोखांदो। बेखौ बुंनो थाखाय आग्रामा महिलारि बिथाङा लाजिनांगौमोन। गावनि बिदा फंबायफोरनो बिथाङा कन्ट्रेक्चुएल साकरि होनानै गोबांखौनो थगायलांदों। दा दिनै बे बिदा फंबायफोरखौ बोरैहाय बासायनो हायो, बिथांमोननि साकरिफोरखौ रेगुलार खालामनानै बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनानै जों बिथांमोननो मोजां मोनसे संसार जानो हानायनि परिबेसखौ बोरै दानो हायो बेखौ जों नाजागासिनो दङ। खुनु साख्रि होनायनि खोथाखौ बेवहाय लिराखै, नाथाय साख्रिखौ जों होनो हायो, बेयो जोंनि मोन्थाय, बेखौ रावबो होबथानो हाया। बिथाङा थगायलांनाय बिथांमोना जेंनायाव खोख्लैलांनाय मानसिफोरखौ जों जेंनानिफ्राय बोखांदो। बेखौ बुंनो थाखाय आग्रामा महिलारि बिथाङा लाजिनांगौमोन। गावनि बिदा फंबायफोरनो बिथाङा कन्ट्रेक्चुएल साकरि होनानै गोबांखौनो थगायलांदों। दा दिनै बे बिदा फंबायफोरखौ बोरैहाय बासायनो हायो, बिथांमोननि साकरिफोरखौ रेगुलार खालामनानै बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनानै जों बिथांमोननो मोजां मोनसे संसार जानो हानायनि परिबेसखौ बोरै दानो हायो बेखौ जों नाजागासिनो दङ। खुनु साख्रि होनायनि खोथाखौ बेवहाय लिराखै, नाथाय साख्रिखौ जों होनो हायो, बेयो जोंनि मोन्थाय, बेखौ रावबो होबथानो हाया। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio-visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.